Hello guys, जों दिनै सावरायगोन question number 7 निनो दा first number 1 खौ जों सावरायबायमोन सिगाङावनो दा जों second number निफ्राय जों सावरायगोन बे second number निफ्राय दङ जोंहा फैदो guys जों दा सोलोंनायनि जुदि नोंथांमोना maths आव जुदि दुरबलमोनबा नोंथांमोना रेगुलार प्रेक्टिस खालाम अब्लानो जों मा खालामनो हागोन maths खौ मा खालामो क्लियारलि बुजिनो हागोन जों maths नि हायैनि जाहोना बेनो जे मा खालामना जों maths खौ प्रेक्टिस खालामा गारना दोनो रेगुलार प्रेक्टिस खालाम सानफ्रामबो खालाम अब्लाबानो जों मा खालामनो हायो maths खौ हायो दा फैदो जोङो क्लास 10 नि R1 जोंनि जिहेतु 7 नि नम्बर 2 क्वेश्चनखौ नायदिनि अब्ला जोंखौ मा खालामनो दोनदों बेयाव दिहुनगिरि बिजिरनाय आदबजों खन रोदा दिहुननो होदों अब्ला फै जों नायदिनि दिहुनदोनि 7-2 मा दङ जोंहा 4913 अब्ला जों बेखौ दिहुननांगौ अब्ला जों 4913 दा जोंहा मोनसे स्टेप दङ बेखौ जों नायनो हानाय 4913 बेजों दिहुननाय जोङो बेनि सायाव गासै बेसेबां खन दिहुनोबा बेयो बेसेबां 7 नङा होमब्ला ओमफ्राय बेनि मा जायो बेयाव बेसेबां थांलाय बेयाव मा जायो जोंहा 1 अब्ला मा जायो 1 अब्ला जों बेखौ जों माने 17 जों रानोब्ला 17 खेबसे जों रानोबा बेसेबां मोनगोन 2 8 9 आरो खेबसे 17 जों बा 17 अब्ला जों मा खालामनो हायो 17 टू द पावर किउब अब्ला जों लिरनो हायो 17 स' दिहुननो गोनां जोंनि फर्मुलाया बेनो दिहुननो गोनां मेथडआ बेनो बेखिनिखौ दिहुनबाय दा नेक्स्ट दङ जोंहा कुइसन नाम्बार 7 नि 3 रोमान नाम्बार 3 दा बेवहाय दङ जोंहा 9261 स' बेखौबो जों दिहुननांगौ 9261 अब्ला जों बेखौबो दिहुनदोनि फै जोंहा मा खालामनो हायो 21 जों बेसेबां थाङो बियो 4 4 1 आरो जुदि 21 जों रानो अब्ला 21 अब्ला बेखौ जों बेसेबां मोनगोन 21 टू द पावर किउब अब्ला 9261 इज इक्वल टू 21 दा बेखिनियानो दिहुननो गोनाङा अब्ला जोङो दा 4 निखौ नायदो 4 आव दङ जोंहा 13824 अब्ला बेखौबो जों दिहुनदो 13824 अब्ला जों बेखौबो जों खालामनो हायो माजों खालामनो हायो 24 जों लायोब्ला 576 आरो जों 24 जों लायोब्ला 24 अब्ला 24 टू द पावर किउब अब्ला 13824 इज इक्वल टू 24 तो 8 ना जोंना बेनो 7 ना बेनो जोंना नेक्स्टआव जोङो 8 निखौ बानायनांगौ बेवहाय जोंहा 8 आव मा होनदों नायना दिहुनगिरि बिजिराबालानो खन रोदाखौ सानना दिहुननो होदों खन रोदाखौ अब्ला जोङो नायदिनि फै नि 1 सल्यूशन होनाय दङ जोङो बेसेबां 12167 अब्ला जों मा खालामनो हायो 12167 खौ बे मोनथामखौ लायोबा बे मोनथामखौ लानो हायो जिहेतु जोंनि बेनि लास्टनि खन'आ बेसे जायो जोंहा 49 आरो 7 थाङोबा बेसे 3 अब्ला जों 3 हायो अब्ला बेवहाय मा खालामनो हायो बेवहाय जोंहा 2 आ खनाव जाना दङ 8 जोङो बेयाव मोनसे 2 नि दुइसिन खर' मोनो 1 आरो खेबसे 2 नि खनाव मोनो जों नेक्स्ट जाबाय 10 अब्ला जों 323 अब्ला बे मानि खनाव जागोन जोंहा 23 नि अब्ला जों ओरै दिहुननो हायो 12167 इज इक्वल टू 23 बे आरो एन्सारा अब्ला नाम्बार 2 निखौ नाय 0 सिम्पल कुइसन बेयो अब्ला जों मिथिखानो हायो बेसेबां जायो होननानै थेवब्लाबो आं खेबसे बानायस्रानोसै बेवहाय जोंहा बेयाव लाथिख' जाबाय बेसेबां 2 ओंखायनो बे 20 टू द पावर किउब 0 0 0 इज इक्वल टू
20 दा बे जोंनिया नाम्बार 2 निया अब्ला नाम्बार 3 खौ जों नायदिनि नाम्बार 3 आव दङ जोंहा 4096 अब्ला जों नैबे लास्ट डिजिटखौ नाय 4096 बे लास्ट डिजिटनि खन'आ जोंना बेसे जागोन 6 आनो जागोन अब्ला नैयाव नाय जोङो बेयो मानि खन'आव दं जोंहा 4 नि खन'आ जोंहा 6 डिग्री जायो अब्ला बेसेबां 3 नि खन'आव दं बेयाव बा 36 अब्ला बेयो जोंहा मानि जागोन जोंहा 36 सरि बे मोनथाम जोंहा बेसे नालाय बे मोनथाम डिजिट आरो मोनबा सानदोंमोन आङो सरि गोरोन्थि जादों डिजिटआ जोंहा मोनब्रै दङ नालाय बे मोनथामखौ लाबाय ओमफ्राय बेयाव जोंहा मा दङ 1 जिहेतु बेयाव जोंहा माने बेयाव 1 नि खन'आव दङ बेयाव 2 नि खन'आव जाया 2 नि खन'आवबा जोंहा 8 बा 2 नि खन'आव जागोन ओंखायनो बै दङ नालाय 1 अब्ला बेयो 16 नि खन'आव दङ ओंखायनो 2.96 = 16 नाम्बार 4 आव दङ नाम्बार 4 आव दङ जोंहा 5832 अब्ला जों बेनिबो दिहुननो होदों अब्ला जोङो 5832 दा बेनि मोनथामखौ लाबाय नैबे मोनसे अनजिमाखौ लाबाय जोंहा बेनि खन'आ मा जायो 8 अब्ला बेनियाव जोंहा दुइसिन खन'आव मा दङ 1 आनो दङ ओंखायनो बेयो 18 ओंखायनो 5832 = 18 जोंहा 8 नाम्बारनि कुइसना सल्भ जाबाय बेखिनियावनो दा नेक्स्ट 9 नाम्बार जोंखौ मा होनदोंमोनबा गुबुनाव मोनसे खनकनि लावथाया बेसेबांनो 1.2 सेन्टिमिटार बा खनकनि रोजा गासिबो दिहुननो होदों जोंखौ अब्ला जों खालामदोनि खनकनि रोजा गासिबो नाइन सलुशन होनाय दङ जोंहा खनक मोनसेनि होनाय दं लिरनो हायो होनाय दं खनक मोनसेनि रोजा गासै खनक मोनसेनि लावथाइनि रोजा गासै बेयाव लावथाइ जानांगोन लावथाइनि रोजा गासै बेसेबां 1.2 सेन्टिमिटार अब्ला मा सानो जोंखौ खनकनि ओंखायनो खनकनि रोजा गासै अब्ला जों खनकनि लावथाया जोंहा खनकआ V3 मोन नालाय अब्ला जों माने खेबसेनो हायो 1 2 टु द पावर क्यूब अब्ला जोंहा 12 मोनथाम 1.2 मोनथाम सानजाबनांगोन 1.2 मोनथाम 1.2 सानजाबनांगोन अब्ला 1 होनाय जोंहा सानजाबाय बेसेबां 4 2 2 1 अब्ला दाजाबदो 4 4 1 अब्ला नै जोंहा मोननै बारना दं नालाय ओंखायनो मोननै बारना होदो अब्ला नै 12 खौ बारदो खेबसेबाव 8 8 2 4 4 1 8 12 6 7 1 जोंहा नै मोनथाम जाबाय मोनसे मोननै नै मोनथाम बारनानै ओंखायनो मोनथाम बारना होदो ओंखायनो बेसेबां 1 7 2 8 सेन्टिमिटार टुबर क्यूब ये जाबाय जोंहा 9 नि एन्सार दा बुजि मोनदों सानदों आं बेयाव खनकनि मोनसे जोंहा खनक मोनसे लावथाइनि रोजा गासै नाय दङ 1.2 सेन्टिमिटार अब्ला जों खनकनि रोजा गासै दङबा जोंहा बेखौ माने 2^3 जायो नालाय ओंखायनो जों होबाय ओमफ्राय सानजाबनानै दिहुनबाय बेखिनिया जायो स' नै सानजाबनाय नोंथांमोना बुजि मोनदों होनना सानो आरो जुदि मोनाखै कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन अब्ला 10 नाम्बारनि कुइसन 10 नाम्बाराव मोनसे खनक महरनि बाक्सानि रोजा गासै होनाय दं बाकसनि रोजा गासै बेसेबां जोंहा 6859 खन सेन्टिमिटार अब्ला जोंखौ दिहुनना होदों बाक्साया गोजौखौ दिहुनो ओंखायनो
गोजौ 6 8 5 9 दं नालाय अब्ला जों बेखौ मा लिरनो हायो लिरना लानो हायो जोङो बेखौ 6 8 5 9 अब्ला जों नाय लास्टनि डिजिटनि जोंहा माने घनआ बेसे जायो 9आनो जायो जोंहा 9 दाइनजिसे जायो नालाय 9आनो जाहैबाय अब्ला नैयाव जोंहा नाय बे मोनथाम डिजिटजों जाबाय जोंहा 6 8 5 9 बे मोनथाम डिजिट बे मोनसे जाबाय अब्ला जोङो नाय बेयो मोनसे घनक जानो हाया अब्ला जोंहा बेनि दुइसिन घनआ मा जागोन 1 ओंखायनो जों 19 सेन्टिमिटार दा बे दिहुननो गोनां जोंनिया एन्सार बेखिनियानो जोंहा अब्ला बेसेबां मोनखो 19 सेन्टिमिटार मोनबाय जोंहा बिसिनिखौ जिनिखौ आरो जोंनिया बिसिनिया 1.728 बियो जोंहा 9नि अब्ला नेक्स्ट जोङो 11निखौ नायनो हागोन 11नि कुइसनाव मा होदो जोंनो नाम्बार ए निया अपसन दं नालाय बेखौ सायख'नो 23नि घननि मुंसे थावनि सानजिमाया मा जागोन 23नि सोंदों नाम्बार ए निया अब्ला 23खौ जों नायनो हायो घन दोनदों नालाय बा 23खौ जोंहा खेबथाम सानजाब बेसेबां 9 आरो खेबसे सानजाबा बेसेबां 27 अब्ला जों बेयाव जागोन सि अब्ला अपसन नाम्बार बेसेबां दङ जोंहा 2 अपसन जोंहा अपसन नाम्बार बि नि एन्सारा बबे जागोन बेयाव नायनो हायो जोङो माबे जागोन जोंहा 3 नाम्बार अपसना बोरै 3 बोरै जागोन जोंहा 7 7 मोनथाम सानजाबा जागोन जोंना 7 सानजाब 7 49 जाखायो बर्गबाथाय जों आरो खेबसे 7 सानजाबा बेसेबां 63 3 हाथाबाय द' बेसेबां 28 29 30 31 32 33 34 बेनिखायनो बेनि जोंहा मानि अपसन नाम्बार 3 जागोन बेयो 7नि घन अब्ला सि नाम्बाराव दङ बबे जागोन होनना बुंदों अब्ला जोङो 10खौ जुदि खेबथाम सानजाबोबा जों मोनो बेसेबां 10नि घन बियो अब्ला अपसन नाम्बार बेसेबां 3 कारेक्ट एन्सार 10खौ जुदि खेबनै सानजाबा जोंहा बेसेबां मोनगोन 100 आरो खेबसे सानजाबा बेसेबां 1000 ओंखायनो बियो 10नि घन दा नेक्स्ट डि नाम्बाराव सोंदों जोंखौ डि नाम्बाराव कुइसन खालामदों एम टु पावर किउब जेनेबा एम एन नि घन'रथाया जायोब्ला एन नि माना मा जागोन जोंखौ सोंदों जोंहा अपसन नाम्बार 3 बोरै जायो नाय एम टु पावर किउब जायो बोरै जायो 3 टु पावर एन इज इकुवेल टु एम जायोब्ला अब्ला जों मोनो 3 टु पावर एम 3 इकुवेल टु एम लानो हायो अब्ला मा जायो दानोब्ला जोंहा एम इज इकुवेल टु एम जायो नेक्स्ट कुइसन दङ जोंहा E number next question E बेयाव होदों जोंनो 2 to the power cube plus 2 to the power cube 27 plus cube 64 अब्ला जोंना बेयो मानिफोरखौ जोंहा नैबे घन नैबे 2नि नैबे 3नि नैबे बियो 4नि अब्ला दाजाबोला बेसेबां जागोन जोंहा 9 अब्ला बिनि अपसना बेसेबां जोंहा option number 4 correct answer so guys दिनैनि R3 नि क्वेश्चन जेखिनि दङ जों बेखिनिखौ दिनै सावरायजोब्बाय जुदि नोंथांमोना बुजि मोनाखै माने कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन आरो जुदि नोंथांमोना मेथ्सआव माने एक्सपार्ट जानो नागिरो अब्ला नोंसोर रेगुलार प्रेक्टिस खालामनांगोन अब्लानो हायिनि खोथा गैया हागोन थेंक्स गाइस आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां प्रफिट मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव लोगोफोरनो शेयार खालाम थेंक्स